बहा थांनो नागिरदों क'क्राझार CIT आव बाबुखौ दोनलां हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायग्रोनायसो जाबाय मा होनो दिनै माबा थांनो नागिरदों जों क'क्राझाराव आयंलानि फिसाला बाबुखौ दोननो थांनो नागिरदों हस्टेलाव ओमफ्राय बेखौनो शेयार खालामलांनो होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मा होनो ओंखारखांबाय आं आयंमोनहा जाथ'वाखैनो जाबाय आं ओंखारखांबाय आरोना दा थांनांसिगोन आयंमोन फैबाथाय बिसोर फैसिगोन आरो दा दसे थानानै ओमफ्राय देखायलांबाय थागोन आं गोसो दंबा नायलांदो जुदि बिदिब्ला Tinaya video बानायदो आरो नाहरनाय नुखाबाय दां नुगो नुग्रोखादोसो नोंखौसो गोसोम बन्दी बहा थांनो नागिरदों बहा थांनो नागिरदों क'क्राझार CIT आव बाबुखौ दोनलां दरजा खेवनाबा गरम जालायोना गरम जि गरम जादों बेखौ बायनोसै मिथिलानाय माला थाफानाय मालाय मोनफानायसो मोजां मोनदों आं माबा दादानि हाबायाव गानदोंमोन ना फुराखै फुरनायालाय बिदिनो गानबाय थायाना आं फुरलेलेबा बिदिनो गारा नोंखाया मोजां मोनदों नुबोबाय दे नोंखौ Hei, dương sợ đã. Đi kêu này. Dương sợ, xả là cái đơn làng đi. Xả là cái đơn làng đi, cô ra ra. Xe chèo. नै दा जों सफैबाय आरोना बे मोनसेया जाबाय मा होनो बासिराम जोहोलाव बयस हस्टेलमोन आरो ओमफ्राय इयाव माने लोगो सासेया बाबुनि लोगो सासेया नाम गैया होननानै खोन्थाहरदों आरोना होमबाबो जों हाबनाय नायबाय आरोना दंमारोना गैमारा होननानै खनसे नायनो होननानै हाबनाय थोबाय ओमफ्राय नै दा आयंमोना नायसिगोन आरोना नामखौ दंना गैया चेक खालामबाय नायाव नागिरगासिनो नाम दंना गैया होननानै ओमफ्राय गैमारा दा नामा ओमफ्राय लोगोनि रुमखौ ओरैनो हाबनानै नायबाय खनसे ओमफ्राय दा आरो जों मोनसेयाव थांफिनबाय आरोना मोनसेया मामोनथाय सुजित नार्जारि बयस हस्टेलमोन आरोना मोनसेया ओमफ्राय इयाव हाबहैबाय जोङो नै इयाव दङ आरोना ओमफ्राय दा जों हाबलांसिगोन नै मोनफैबाय नैयाव डाइनिं हल ओमफ्राय नैयाव मा लिरनाय दङ मा होनो रेगिं खालामनो मोनानो बिसोरनिया ओमफ्राय दा बाबुनि रुमखौ नागिरनो थांबाय जों सायाव गोजौआवसो आरोना बिराद ओमफ्राय नागिरै नागिरै नै साथाराव दंमोन आरोना जों रुमा मोनफैबाय नै ओमफ्राय दा जों आयंआ रुमखौ साफा खालामना होसिगोन आरोना एसे ओमफ्राय नैलाय नै माबाफोरा जि लेथ्रा जानानै दंमोन आरोना खांखमा खिनाय मानाय दरियारफोरा नै ओमफ्राय बेफोरखौ आं दा साफा खालामनोसै मानो होनबा सोलायबाय थायोना हस्टेल जेनेबा बिसोर थाबाय थानो मोना ओंखायनो बिदि मेला जानानै थादों आरोना माने सिनियरफोरा बेलेगाव थाहैलायबाय बिदि आरोना ओमफ्राय नै आयंआ साफा खालामबाय साफा खालामखांजोब्बायानो ओमफ्राय दा जों बहा थांनो नागिरदों ओंखाम जानो थांनो नागिरदों आरोना नै थांगासिनो दा ओंखाम जानो होननानै ओंखारबोबाय जों
नै मोनफैबाय जों बाजै हटेलाव आं फार्स्ट टाइम आरोना बाजै हटेलाव ओंखाम जानाया क'क्राझाराव स' नायलांबाय था नोंथांमोना बाजैयाव मा जागोन थालांनांसिगोन गथ' फिसाया बेसेरा नै दा ओंखामखौ जानोसै आरोना जोङो ओमफ्राय आं जानायखौ भिडिअ खालामबाय थायासै एसे नोंखौनो लाबाय थागोन दिनै नोंखौ नेबाय थागोन मा दं आलासिनाव हाबैग्रोगोन नामा आयं मा हाबैग्रोनानैसो इखौ दोनना फैनोसै नामा दा जों ओंखाम जाखांनानै माने आलासि दंमोन नालाय आलासिनाव हाबैनो होननानै दा ओमफ्राय हाबखांनानैसो बाबुखौ दोननानै कलेजखौ दहाय लाथारासै नामा जाखो माबाखौ कलेजखौ लाबा मानसिफोर नङा रायजागोन बैसिङाव माने हस्टेलाव भिडिअ लाबानो Ini mau kalian ngapain? Baru saya kemarin sebelum. Ini bisa. Sama kali ya. Baik waktu putih sama. Kata mana? Nunggu saja. Nunggu apa dan sana kita siap-siap nih. Apa orang kasih? Berapa udah tanya? Kita gue cuma bukan. Entar dengan sebelum dia. Lah, kamu kata apa dia? Kulo. Kan ini ada saya nak. Oke. Nah, kalian. Kalian mau isi lumur gas ni. Ya, sampai. Hah? Oh, ya sudah ini. Kalian bisa macam. Nih, sudah apa? Ya, mana? Apa? Hati kok. Itu gini kita depan gunung sih ada. Ini apa? Rồi là sẽ khăn đi ba khăn đi bây giờ sẽ kita lagi kita khăn đi kalau kita bisa apa menurut kita bisa nah nih kain beli kalau menurut anggur sampai ada khăn di Bapak alas nodong dah tangsi mungkin kadang-kadang ini bapak tangsi tangsi nih harus dengan macam masuk ses Iya. Ini pizza deh, nah. Gapsikin tuh ini. Karena tangse itu bisa kayak. Pungguin ada sawi dan ya ada. Nah, ada apa bu? Babu men ada sen dan ya ada. Kamu bikin kenapa sih dah? Bilai phơi nang deh. Phone number kelah, ini saya mama menjaga baik. Gedan. Coba kita ada. Ini saya dong. Ayo. Này đi đó sang ngõ thằng đó, khai bước lên đó. Tiền của không là xong đôi Ini phải làm sao berada gila. Ini Mbak satu dulu. Oke. Baru kan Mbak. Tapi boleh kan tidak? Phone number dong. Pergi rinai jangan. Udah naikin video kita. Ayo sang. Oh, ini karena mana? Ada. Rai jangan sih. Gua rekena nah, siapa?
ओमफ्राय लोगो हमनो फैबा Oke, nung di kalam na doon na niyan ba na yung doon niya. Mari aja lagi jauh Ba na doon din dahil. Ngayon kasing kit na yung Emang tak bukan game apa lah. Sebelah. Oh, BC 46. Teman lah ya sih ya. Ini sudah ada di kemun bayi nalai. Mana? Di nang kemun bayi nalai lah baru. Senang nggak? Kan cuma aja ya. Ayo mana lagi angin dah kita bayi dengan nggak selai ini. Bapak selai dan siang air kemarin di sini. Mau kok? Bang, lalu suami baru. Ini dia mana kok? Ini ya. Angin kita di pusat nalai. Mana beri mana? Mình chịu với ta gần xưa này nó lại là đá thì cũng và cái này gần một bài là về chế bài cơm là bao giờ chép phải dùng hả hả 아니 이 사람이 English ni kau ni kau ni ya. 이 스피커 Oh, nunggu terus kali meli tu bah. 끝나게 한 거다 이거 근데 뭐가 걱정 그러면 이게 괜찮아 sabar Si ngomong santan kena. 안에 반애가 심지어 그럼 집에 가서 마시면 지금 Balik mak. 아무래도 나도 이거 할 때도 Alfred. Manfred Iya. YouTuber ah? Masuk ke dalam ini ayam lain tu pun banget. Bye. Ini video aku gimana? Terus kita. Bye bye guys. Senang kerja yang nurai dengan sih. Video ko na moजां मोनदोंबालाय खालामना होबानो जाबाय. Bye bye.